बिखुनजोनोलाय माथो दोरायबाय थानो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेते महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर। थुदो होमबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। चलो, साहा कापसे लोंना लाग्रोनोसै र' लोगोफोर। ओमफ्राय माने आं दिनै लाल साहासो लोंगोन आरो बोराया माने गावनिखिनिखौ गाइखेर साहा गथा फुदुंना लोंगासिनो दं आरो माबा। ओमफ्राय आङो लाल साहासो लोंबाय। लाल साहा लोंनायनिबो कारन दङ आरो नोंथांमोननो खोथाथ'ला आङो कारनखौ। माने ओइनि दाउ आइनि बुबा फुरा मोनफ्रुजोब्बाय लोगोफोर। आंना आलौ फिसाया, माने बानलु फिसाया लोगोफोर। ओमफ्राय मानो होनबा इ साननैसोआ बिराद अखाना, अखायानो अखा, ओंखायनो माने खानोनो सोलाबाखै जिहेथु। बेनिफ्राय लोगोफोर, मोनफ्रुजोब्बाय। ओमफ्राय खायफा खायफा माने सिरिजोब्बायबो आरो अखानि थाखायनो खानो मोनाखै। ओमफ्राय दिनै माने आङो बाजाराव लांनो होननानै नैखिनिखौ खाग्रोबाय आरो ओमफ्राय बहुद खानो दंबावो आरो। माने लोगोफोर, खानोनो माने बिराद टाइम नांगौ आरोना, बानलु फिसा खानोबो बिराद टाइम नांगौ। ओंखायनो आं नै फुंनिफ्राय बेखिनिखौल' खानो हाग्रोबाय आरो ओमफ्राय बाखि आरो बहुद दंबावोसो सिङाव, सिरिलायलांबायसो अखाजोंनो। माने खानोनो सोलाबासै आरो ओइ माखा मोनफ्रुजोबना दं। खानोसै लासै लासैनो। नै बेसिबां मोनबाय आरो लोगोफोर, बानलु फिसाखौ। लोगोफोर, नै बिराद बुरजा मोनबाय। माने अखा बोथोरजों खानोनो सोलाबाखैमोन नालाय, दिनैसो माने खादो लोगोफोर। ओमफ्राय बेसेबा बुरजा मोनबाय, नै खिरखासे जाहां जाहां। लोगोफोर, आलौ फिसानि बानलु फिसानि कास्टमारा आलौसो होनफ्लांबाय थायो। बानलु फिसानि कास्टमारा माने न'आवनो बिराद मोनफैबाय आरो माने जोंहानि बिबोनां आरो माबानि मा होनो आइ बिखुनजो रांगावलिनि बे फिसाजो आरो लोगोफोर। माने हरथ'वाखै, हाबा जायाखै। ओइनि आलौआ। फागोब्रैयानो जागौमोन बियो। फागोब्रै जागोन लां बिखुनजोनलाय आरो माथो दोरायबाय थानो। कास्टमारा न'आवनो लांजोबसै लांजोबसै ए। अ। लांजोब, बेखिनिखौ लांजोबदो दे। एसे बुरजा बुरजा होदो, 10 थाखायाव नुवाखै बिदि मोनगोन सोरबा। बेफ्राहाय नै इसेल' होयो। बेलेगफोरा। नंमारगौ देहा, एसेल' मारो। नै इसेल' नै इसेल'। ओमफ्राय दा जोङो इखिनिलै होनांगोन आरो ना। जों आरो इदिनो दैलि बिसोरबायदि जथाबग्रा बेफारि नङाना, बायस'ना लाबोनाय। बेफारिफोरा होयो आरो ना। बायस'नाया होयो। जथ' र' गाइखेर साहा गथा फुदुंना लोंहरनां नोंसोरखौ। गाइखेर साहा गथा फुदुंना होनोसै र' आलासिफोरनो। गोजासो जाबाय आइ, मिथाइबो गैया, मिथाइबो गैया। बिदिनो मार फम माबा लाबाय। एख' जायाब्रा। अ आइला आइला लाबोनायमोन खुन्थामारिनि, जि मोजां मोजां देरखोहाय अना खानानो। ओइ कन्ट्रा बानायदो, कन्ट्रा बानायदो। बिफैलायबाय, सानजौफुनि बिफैलायबाय। नो जाना थांनो एसे नो। ए दसे दसेनो बिफैथारो इसोरो। एसे देरबायबो दाउआ। सिगांनि माने भिडिअ फिसा फिसा देखायनाया लोगोफोर, ओमफ्राय नै गेदेर गेदेर जाबायानो आरो नै दाउआ आंना। तां होनाङा, गग'खौ मानो तां होनदो नोङो? हो, मानो तां होनदो नोङो? तां होनाङा, जा होन, जा होन। है, थां होनाङा, जा आमोन होन। माने लोगोफोर, दिनैयो आलुजों दाउदै संनो नागिरदों आरो लोगोफोर। ओमफ्राय माने खामानिया सर्टकाट जानाय बायदियै आलुखौ कुकाराव सिटि होना लाखाबाय। ओमफ्राय लोगोसे दाउदैखौ ग्लब ग्लब रुगासिनो आं लोगोफोर। ओमफ्रायो मा मा संनाय जाबावो नायनोसै। मोनबाय लोगोफोर, नै आलुजों दाउदैजों बरियाकेनो। दाउदैया नुवाखै, बेदर बायसा रद' रद' जालायदोहाय लोगोफोर। नै जि सुन्दरि नुखाबाय लोगोफोर ओंख्रिखौ, आलुजों दाउदै। दिनैनि ओंख्रिया लाइट होलायथारबाय आं एसे स्रां नुनाय बायदि। ओमफ्राय नै लोगोफोर, दाउदैखौ माने रुनानै गथा गथा हाखावना होदो लोगोफोर, माने संख्रि बानलु हाबनाय बायदि आरोना। बेनिफ्राय आरो मोनसे संबावदो र'। नैबे मोनसे जाबाय लोगोफोर, बिलाहिजों मा होनो बिलाहि फिसाजों ना खर' आरो लोगोफोर। बरिया टेस्टि नुखाबाय, नै नुनायावनो जाथावथाव मोदोमलायथारबाय लोगोफोर, हाइजें बिलाइ होनायजों। ओजोंहाय बोराया मुलि सारगासिनो दं आरो आलौनि मुलि लोगोफोर। आलौआ बांद्राय माने मोजां जायासै नालाय, ओंखायनो माने खंख्रा खंख्रि दंबावो आरो। ओमफ्राय अब्लाबो बुहुत मोजां जाबाय आरो, बुहुत चेन्ज जाबाय आरो आलौनि महरा लोगोफोर। ओमफ्राय बोराया आंना ओइनो सान्दुं गोसायावनो मुलि सारगासिनो। जानोसै लोगोफोर। ओमफ्राय ओंख्रिखौ माने खनसे खिथाबावनोसै आरो आङो। आलुजों दाउदै, ओमफ्राय लोगोसे टमेट' फिसाजों ना खर' आरो लोगोफोर। ओमफ्राय नै जाना लानोसै र' गोथावनो, माने जमायैनो माने दाबोरावनो लाबाय लोगोफोर। माने बोरायाबो जाफागोन नालाय, ओंखायनो माने जेबो खुरै सुरै बाहायलायासै आरो, जाना लानोसै। ओमफ्राय एकदम मार गोथाव जाखादों लोगोफोर। दिनैसो माने आलुजों दाउदैजों जादों ना। ओमफ्राय बानलु फिसा लाबाय। नैखौसो जानो बावगारदों टमेट'खौ। बरिया गोथाव जादों लोगोफोर। टमेट' फिसाजों नाजों। दिनै माने सिम्पोलैनो संदों आं लोगोफोर ओंख्रिखौहाय माने लोगोफोर। ओमफ्राय माने मस्ला मस्लि बांद्राय गैया, ओरैनो आलुखौ माने रुनानैल' माने एवफ्रामना होदो आरो बेफोरबायसानो जायखिजाया। ओमफ्राय नैयावबो माने बांद्राय मस्ला मस्लि गैया, ओमफ्राय ओरैनो सिम्पोलैनो दिनैनि ओंख्रिया बेखिनियानो आरो लोगोफोर। ओमफ्राय आं जाबाय थानोसै होनबा लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन लोगोफोर। बाय बाय।